Welcome back to our Gwrlwi solution channel. दिनै जों फरायसा नोंथांमोन आगोलनि बायदिनो नैबे जाबाय जोंना पार्ट 2 जागोन आरो बे चेप्टाराव जोङो क्लास 10 नि चेप्टार 2 थामहिनबा बिदाब गोबां राशिखौ जों सावरायगोन। ओंखायनो जायफोर फरायसाफोरा क्लास 10 एबा देग्लाय मेट्रिक होगोन 2022 आव बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोर हेल्पफुल जागोन। ओंखायनो भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। आरो मोनसे मैया आगोलाव मोनसे भिडिअनाव मोननैसो कमेन्ट नुनो मोननाय जादोंमोन जे जेबो बुजियाखै बा नुवाखै आरो जोंनिया मा होनदों बे एक्चुअलि PDF फाइला एसे जुम खालामालासिनो रेकर्ड खालामदों नालाय ओंखायनो सिनाया जादोंमोन। एनिवे आरो जायफोरा जे चेप्टार 2 खौ एसेबो दासिम एसेबो बुजिखायाखै बिथांमोनखौ आं रिकमेन्ड खालामो नोंथांमोना जे जोंनि प्लेलिस्ट आगोलाव बानायखानाय भिडिअ दंखायो बेवहाय थांनानै नायना लाबानो जाबाय। मानोना नैयाव जोङो बेबायदि डिटेल्स माने जोङो सेकेन्ड चेप्टारनि डिटेल्स जोङो सोलोंहोआ नैयाव जों जास्ट सोलोंगोन जे मा बायदि कुइसन दासिम फैदों मेट्रिक आनजादाव बा फाइनाल आनजादाव बेनिफ्राय आरो बेफोरखौ माबायदि लिरनांगौ बेनि सायावसो जों डिसकासन खालामगोन। जायफोरा जेबो एसेबो नै चेप्टारनि नलेज एसेबो गैखाया बेसिक नलेजबो गैखाया फर्मुला जेबो रोंखाया बिथांमोना बे भिडिअखौ नायालासिनो आगोलनि प्लेलिस्ट थांनानै नायबानो जाबाय। अब्लासो बांद्राय बुजिनो हागोन। ओंखायनो जाहाथे गाज्रि कमेन्टफोरखौ हरलाबाया जानला मोनलानो आरो लोगोसे सोरबाफोर जुदि कमेन्ट सोंनो दोङोबा कमेन्ट हरनायनि सिगाङावनो भिडिअखौ मोजाङै फुल नायग्रोनांगौ बेनि उनावसो कमेन्ट हरनांगौ। मानोना 1 मिनिट 2 मिनिट नायनायनि उनाव कमेन्ट हरोबा जोंबो एसे रिप्लाय हरनो उसुबिदा मोनो। ओंखायनो जेथिंबो सानो हयै खामानिफोरखौ मावनांगौ जे जोंनि बे कमेन्ट हरनायनि बुलि नङा आरोना जायखिजाया खामानिखौनो सानै हनै मावबानो जाबाय। जियानो जादोला जोङो माबाखौ मा होनदों चेप्टारखौ दिनैनि जा जों भिडिअ जा डिसकासन खालामगोन बेखौ जोङो जागायदोनोसै। फार्स्ट मिथिनांगोन नोङो हांखो आरो बिदाब गोबां राशि आं होनखादों डेप्थआव जों थाङा ओंखायनो जायफोरा बुजियाखै प्रिभियास क्लासनि भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय। प्रिभियास क्लास माने जायफोर जोङो अलरेडि आपलड होखानाय दङ भिडिअ। दा जोंनिया नाय डिग्रिया जोंनिया 1 जायोब्ला बेखौ जोङो हांखोआरि होनना बुंगोन। बेनिफ्राय जौगानाय माने डिग्रिया 2 जायोबा बेखौ जोङो जौगानाय 2 नुदोंना बेवहाय 2 दङ। बेनिफ्राय थामथियाव जाहैबाय जोंना घनक आरो बिदाब गोबां राशि जायनिया 3 बिनिया नैया 3 दङ नायनो डिग्रिया बेखौ जों गोबां घनक आरो बिदाब गोबां राशि होनना बुंगोन। बेनिफ्राय नेक्स्ट बुजिनो गोनां खोथाया जाबाय इम्पर्टेन्ट जुदि आल्फा आरो बिटाया जौगानाय बिदाब गोबां राशि जायोब्ला px = ax स्क्वायर प्लास bx प्लास c जेराव a does not equal to 0 नैबे जोंनिया मालाबा फैयो a does not equal to 0 जायोना ना a greater than ना a less than माबायदि स्ट्राक्चारनि जागोन अब्ला नोङो नैबायदिखौ टिकसिन होना फैनांगोन। आरो मानोना नाया जुदि जोंनि a नि भेलुआ जुदि 0 जायोब्ला जोंना नै x स्क्वायरनि भेलुआबो 0 जालांगोन। ओंखायनो जोंनिया x स्क्वायरानो गैया जायोबा जोंनिया जौगानाय समानथाया जाहैनाय नङा नालाय ओंखायनो बेयो 0 जानो हाया। लाथिख'फोरनि दाजाबगासै बिराद इम्पर्टेन्ट बियो। लाथिख'फोरनि दाजाबगासै इक्वल टु वी कैन राइट जों मा लिरनो हायो माइनास x नि थादेर अनजिमा x नि थादेर अनजिमाया x नि थादेर अनजिमा x नि सिगाङाव मा दङ बेखौ थादेर अनजिमा होनना बुङो जों नेगाखौ b दङ नै ओंखायनो आं सिङाव b लिरबाय मेथमेटिकेल्स फर्मुला लिरोबा बेनिफ्राय x स्क्वायरनि थादेर अनजिमा माने x स्क्वायरनि थादेर अनजिमाया जोंनिया मा दङ बेवहाय a दङ नैया a नुदोंना फरायसा सानदोंमोन ओंखायनो आं a होबाय। सिमिलारलि थिग बिदिनो लाथिख'फोरनि सानजाबगासै जुदि जों लिरोब्ला निउ दिदोम बिदाब माने जेराव जोंनिया a गैया नैया नुदोंना नैया a गैयैखौ जोंनिया मा होनना बुङो जोङो c जों फोरमायदों बेवहाय आं c होबाय आरो लाथिख'नि सानजाबगासै माने नैया आल्फा सानजाब बिटा निउ जेबो गैया माने निउ मा मोनसे दङ निउ जेबो गैया माने सानजाबनाय दङ निउ सानजाब जाना दङ निउ मा जाना दङ नैबायदि सानजाब जाना दङ हा फरायसा सानदोंमोन निउ दाजाबगासै माने निउ प्लास जाहैबाय नालाय c बाय a नैबे जोंनिया दा बेखिनियानो दा फार्स्ट पेजाव बेनो दङ जोंनिया सेकेन्ड पेज नायलायनोसै जोङो सेकेन्ड पेजाव जोङो कुइसनखौ स्टार्ट खालामदोंसै नायदो गेबे फिननायखौ सायख' जे बेवहाय होदों जे जोंनिया मा होदों नायदो बेयाव होदों कुइसनखौ नायदों 2x थाइज x स्क्वायर प्लास 11x माइनास 2 नि लाथिख'नि सानजाबगासैखौ दिहुननो होदों। लाथिख'नि सानजाबगासैबा जों मिथिनांगोन फार्स्ट अफ अल लाथिख'खौ माबोरै दिहुनो दा लाथिख' दिहुननाया जोंनिया मोनसे नै मोनसे फर्मुलाबो दिहुननो हायो नै मोनसे जोंहा इजि फर्मुला आरोना नै मोनसे बेखौ जोङो ब्रै लेसनाव मोनो आरो नै मोनसे फर्म जों दिहुननो गोसो गैयाब्ला सानजाबगिरि बिजिरनाय मेथडजोंबो दिहुननो हायो। नोंथांमोना प्लेलिस्टआव थांना नायबा बुजिजोबगोन बेफोर गासैखौबो। दा जोंना मोनसे फर्मुला दङमोन x = माइनास b प्लास माइनास रुट b स्क्वायर माइनास 4ac बाय 2 जेराव नोंना a 3 जाबाय b 11 जाबाय c माइनास 2 जाबाय। दा बेखौ जों जेब्ला केलकुलेसन खालामगोन बेबायदि मोनगोन नालाय आं बेवहाय बरिया आरामसे
लिरखौ बुजायखानानै माने खालामखाना होनाय दोङो माबायदि माबादों इखौ खालामना होनायनि रिजनानो जाबाय टाइमा बिराद थाङो नहलेबा थ' ओंखायनो शिड्युल लेबरा लिरनानै बुजायखानाय जादों नैबे जोंनिया 2020 मिथिगौ फैदों 20 सनाव थ' इनिफ्राय जोंनिया बेबायदि जाहैबाय नैया माना बेबायदि जाहैबाय जोंना लाथिख'नाया नैजों आरो नैजों जाहैबाय दा लाथिख' मोननैनि दा सानजाब गासै सानजाबनो होदों नालाय थ' सानजाबना होबाय जोंनिया बेजों आरो बेजों सानजाबबाय दा जोंना सानजाबबा नैखौ जोंना -11/6 बेबायदि लिरनो हायो नैखौबो बेबायदि लिरनो हायो नैखौबो नैबायदि स्ट्राक्चार लिरनो हायो दा बेखौ बुंनो थाङोबा नैबायदि आरो नैबायदि फर एग्जांपल नै सापस मा दोङो जोंना नैयाव a + b दोङो आरो a + b/2 दोङो दा बेखौ जों माबायदि महरनि लिरनो हायो a/2 प्लस माबायदि महरनि लिरनो हायो b/2 नैबायदि स्ट्राक्चार सेपारेट लिरनो हायोना थ' ओंखायनो बेवहाय नैया जों मा लिरखो नैया -11/6 खौ सेपारेट लिरबाय ओमफ्राय -145/6 खौ सेपारेट लिरबाय बेनिफ्राय जोंनिया नै मोननैया a + b होल इनटु a - b मोनसे फर्मुला दंमोन फरायसानथा मोनसे बावदों जानांगौ जे a² - b² नि फर्मुलाया मा जोंनिया जेने a + b होल इनटु मा जायो जोंनिया a - b नैबे जोंना दा नैबायदि नैखिना बाहागोआ नैखिना जोंना बेबायदि फर्माव जाना दोंनिया a + b a - b थ' इखौ जों माबायदि लिरनो हायो a² - b² दा a² जोंना a नि जायगायाव -11/6 दङ b² नि जायगायाव √145/6 दङ बेखौ जोङो एलसिएम लायोब्ला नैबायदि सरि स्क्वायर खालामबा नै 11 खौ मोननै सानजाबा 121 मोनगोन 6 खौ मोननै सानजाबा 36 मोनगोन सिमिलारलि थिक बिदिनो 144 जों मिन्थिगौ जे रुट सानजाबबा जोंना रुटआ गैया जायोना फर एग्जांपल √2 सानजाब जुदि जों √2 सानजाबो नेगेटिभ मा जाहैगोन जोंना 2 नै बायदि जायो आरोना थ' ओमफ्राय जोंना बेखौ सानबाय 36 आरो 36 नि दुसरा 36 खौनो मोनगोन फराय सानदोंमोन ओमफ्राय दुसरासो लानानै खालामबा जों मा मोनखो नाय 121 145 बा साव मोनबाय जों माने -2/3 मोनगोन दा जोंबा जोंना एन्सारखौ जुदि जों बुंनो थाङोबा बिया मा आनसार जागोन जोंनिया फरमान बिया जागोन जोंनिया नै मोनसे बिया जागोन कारेक्ट एन्सार दा नैबे जोंनिया फार्स्ट कुइसना जोब्बाय एबार नेक्स्ट चेप्टाराव नायलायनोसै मा कुइसन दङ दा नाय 2 नाम्बार कुइसन बे जाबाय जोंना 2019 मेट्रिकआव फैनाय दा x² - 15 नि लाथिख'फोरनि सानजाब गासैखौ जोङो दिहुननो होदों निया सानजाब गासैया जाबाय मा मोनसे राइट जागोन आरोना आंनिया ए खौ अपसनखौ टिक होनाय दङ दा माबायदि खालामगोन बेखौ x² - 15 = 0 नैबे x² जाहैबाय बेनिफ्राय -15 खौ जिहेतु जोङो स्क्वायर a² - b² फर्मुलायाव लांनो थाखाय जोङो √15 होनानै जोङो स्क्वायर खालामनो हाबाय होमबाना जों x - √15 होल इनटु x + √15 बेबायदि a² - b² नि फर्मुलायाव जोङो नैबायदि कनभार्ट खालामना लाबाय बेनिफ्राय बेखौ नैबायदि सेपारेट खालामबाय बेफोरखौ जों आगोलावनो खालामखादों थ' x नि माना मोनसे जाबाय √15 आरो मोनसे जाबाय -√15 मोनबाय दा जोंनि लाथिख'फोरा नैसोर मोननैया मोनबाय लाथिख'फोरा जोंनिया मा जागोन √15 आरो मा -√15 नैसोर मोननैखौ मोनबाय दा नैखोदों आरो नैखोदों मोनबाय दा बिसोर मोननैखौ जों मा खालामनो होदों बेवहाय नैया बेखौ गोसो लाखिबाय मा खालामनो जोंखौ नैया सानजाब गासै दिहुननो होदों थ' सानजाबना होबाय सानजाबना होबा √15 जाबाय बेनिफ्राय माइनास फैबाय थ' एन्सारा जोंनिया अपसन कारेक्ट एन्सार जागोन ए नेक्स्ट कुइसन फैलायबाय नेक्स्ट कुइसना सेम दे नैबेबो 18 आव फैदों 18 फैनाय कुइसन बेबो 18 फैबा बेखौ नायदो दा 4u² + 8u नि लाथिख'नि सानजाब गासै दा बेखौ जोङो खालामनो थाखाय जोङो फार्स्टआव we should know how to calculate the लाथिख' माने जों मागोदै लाथिख'खौ मागोदै जोङो दिहुनो बेखौ जों बुजिग्रोनांगोन आरो फार्स्ट अफ अल थ' जोंना बेबायदिनो 4u खौ कमन लायोबा नैयाव u थाबाय -2 नैयाव थाबाय ओमफ्राय 4u = 0 निथिं मोनबाय ओमफ्राय u - 2 = नैया 0 जाहैबाय ओमफ्राय लाथिख'फोरखौ जों मा मोनखो लाथिख'फोरखौ जों मोनबाय 0 आरो 2 मोनबाय दा जिहेतु लाथिख'फोरखौ नैया नैबेनो इम्पर्टेन्ट सानजाब गासै सानजाबनो होदों 0 दों नै लाथिख' 0 आरो मा मोनखो जोङो 0 आरो 2 मोनबायना नैया 0 मोनबाय आरो 2 मोनबाय बिसोर मोननैखौ सानजाबना होबा लास्टआव लाथिख' मोनबाय थ' एन्सारा जागोन जोंनिया माबा अपसना जागोन D थ' बे जाबाय जोंनिया 2018 आव फैदोंमोन बेनिफ्राय नायदों नैबे जाबाय जोंनिया 2018 आवनो फैदों बेबो दा मा रादायाव x + 5x + 7 = 0 0आ मोनसे जौगानाय समानथाय जागोन जौगानाय समानथाय जानांगौबा आं दानि बावैसो बुजायबाय जोंनिया माबायदि स्ट्राक्चारनि जानांगोन जौगानाय समानथाय जानांगौबा नैबायदि आं दानि बावैसो आराम बुजायबाय बेखौ फार्स्ट जों खालामहांनायावनो ओमफ्राय नेक्स्ट नायलायदो जों दा सेकेन्ड थार्ड नाम्बार पेजाव थांलायनोसै थार्ड नाम्बार पेजाव मा दङ नायलायदो थार्ड नाम्बार पेजाव दङ जोंनिया px = x² - 3 होल इनटु a - 1x - 1 समानथायनि मोनसे लाथिख'आ 1 जायोब्ला a नि माना मा जागोन होनदों 2017 नि मेट्रिक आनजादाव फैनायमोन बे दा जोंनिया जों माबायदि स्ट्राक्चाराव लिरदों नाय बेवहाय x² - 3 a - 1 x - 1 नि जोंना a नि माना मा जागोन a खोनो दोङो बेखौ जोङो a खोनो लिरना लाबाय बिबायदि ओमफ्राय b नि जायगायाव जोङो -3 होल इनटु a - 1 दोङो नुखानाय जादों नोंथांमोना माबायदि लिरदों आङो c निफ्राय c आ मा दोङो बेयाव -1 दङ दा ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो
आल्फाया मा जागोन आल्फाया नाय बेयाव मा होदों मोनसे लाथिख'आ 1 जायोब्ला a नि मानखौ दिहुननो होदों जे लाथिख'आ आल्फा आरो बिटा हमो नालाय ओंखाय आं आल्फा मोनसेखौ 1 हमबाय ओमफ्राय बिटाखौ मिथिथ'आ आरोना जों दा alpha we know that alpha into beta लाथिख'नि सानजाब गासै equal to c by a होनना मिथिगौ बेनिफ्राय मा जाखो दा जिहेतु जोङो आल्फा मोनसेखौ 1 होनना हमना लादों आल्फानि जायगायाव 1 होबाय बेनिफ्राय बिटा जाहैबाय बिटा इक्वल टु मा जाहैखो जोंना -1 by a जाहैबाय बेनिफ्राय बेवहाय जोंना आल्फा प्लास बिटा इक्वल टु -b by a बेनिफ्राय आल्फानि जायगायाव जों मा पुट खालामखो आल्फानि जायगायाव जों पुट खालामबाय 1 निया जों लाखादों नालाय आल्फानि जायगायाव 1 ओमफ्राय बिटानि जायगायाव जों मा पुट खालामगोन बिटानि जायगायाव जोङो -1 by a पुट खालामबाय निया नैथिं मोनदोंमोन केलकुलेसन खालामनानै बेखौ पुट खालामबाय बेनिफ्राय b नि जायगायाव निया बे दोंखायो बेनिफ्राय a जों केनसेल खालामबाय बेवहाय केनसेल खालामनायनि उनाव गोजौहाय मा थाखो a - 1 3a - 3 थाबाय बेनिफ्राय 3 खौ बिथिं लाबोबा -3a मोनफैबाय बेनिफ्राय -1 3 खौ बिथिं जोङो 1 खौ बिथिं लांबा प्लास जाहैबाय केलकुलेसन खालामनानै लास्टआव a नि मानखौ मोनबाय 1 दा ओमफ्राय नेक्स्ट कुइसन नायलायदो गाहायनि माबे जौगानि समानथाय नङा समानथाय नङिया जाबाय जोंनिया नै मोनसे बिया नङा मानोना जों केलकुलेसन खालामबा जोंना नै बायदि मोनो x -12 दा बेफोरखौ आं बुजायना होनो गोनांथि गैया मानोना बेबो जास्ट केलकुलेसन आं खालामना होनाय जादों नोंथांमोना नायबानो बुजिगोन थ' ओंखायनो मायाव बुजायनो गोनां दं जोङो बेखौसो जोङो सावरायगोन थ' ओंखायनो गोसो होनानै मोजां गावनो नायना लाबानो जाबाय बुजियाबा नोंथांमोना कमेन्टआव सोंनो हागोन बाट खिन्थु बुजिनायनि सिगाङावनो भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्ट जोंनिया फैलायबाय नैदो नेक्स्ट जुदि p x नि बो सावगारिया x गुदि हांखोखौ मोननै बिन्दोआव मा खालामो जोंनिया दानस'लायो अब्ला p x नि लाथिख'नि अनजिमाया बेसेबां बेखौथ' जों बुंनो गोनां गैया 2.1 जों बरिया सावरायखादों जे जोंनिया मोननै जुदि बिन्दु दानस'योबा बिनि लाथिख'नि अनजिमाया जागोन 2 बेखौ जोङो सावरायखानाय जोङो प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नायदो जुदि जौगानि समानथायनि मोनसे लाथिख'आ 2 आरो लाथिख'फोरनि दाजाब गासैया 0 जायोब्ला समानथाया जागोन मा मोनसे जागोन नैबे जागोन जों मिथिगौ जे मोनसे फर्मुला जों मिथिगौ नै मोनसे फर्मुला इम्पर्टेन्ट फर्मुला बे फरसा नामा नैबे जोंनिया लाथिख'नि आरो थादेर नै मोनसे फर्मुलाखौ गोसोआव लाखिबानो जाबाय नैबे माबायदि फर्मुलाया x स्क्वायर माइनास अल्फा प्लास बिटा होल इनटु x प्लास अल्फा बिटा अल्फा आरो बिटाया जेराव लाथिख'फोर दा जोंनिया लाथिख'फोरनि दाजाब गासैखौ 0 नायदों आरो जोंनिया मा नायदों लाथिख'फोरनि मा नायदों नायफिनसै मोनसे लाथिख'आ 2 ना आं मोनसे लाथिख'आ 2 जायोबा बेनिफ्राय दाजाब गासैया 0 मोनसे लाथिख'आ 2 जायोबा बिटानि माना जुदि आल्फानि मानखौ जुदि 2 हमाबा बिटानि मानखौ -2 मोनहैबाय एबार निउ पुट खालामना होबानो जाबाय नै मोनसे फर्मुलायाव आल्फानि जायगायाव 2 फज'बाय बिटानि जायगायाव -2 फज'बाय ओमफ्राय थिक सिमिलारलि बिथिंबो फज'ना जोङो x स्क्वायर -4 मोननो हानाया एन्सारा जागोन बि नाम्बारा नेक्स्ट कुइसन नायलायदो दा फर सानथांमोन नेक्स्ट कुइसना जाबाय जुदि मा दं बेवहाय जुदि px इक्वल टू x क्यूब माइनस 5x स्क्वायर प्लस 7x प्लस 3 अब्ला p माइनस 2 बेथ' क्लास 9 नि अंक 2014 फैदोंमोन बे मेट्रिक आनजादाव -2 माने -2 खौ नै x आव फज'ना होबानो जाबाय -2 फज'नाय लोगो लोगो जोंनिया -2 मोनथाम सानजाबा जोंनिया 8 मोनहैबाय माइनासा फैनायानो जाहैना जाबाय जोंनिया नैबे बेजरा अनजिमा थामा बेजरा अनजिमा ओंखायनो माइनास फैबाय ओमफ्राय जिहेतु नैया बेजरा अनजिमा जरा अनजिमा माइनासा गैया जालांगोन प्लास जालांगोन अब्ला जोंनिया माइनासा थाबाय बे 5 4 जा 20 मोनबाय 7 2 जा 14 माइनास ए प्लास ए माइनास ओमफ्राय 3 3 मोनबाय ओमफ्राय माइनासखौ जों दाजाबनांगौ होनना बयबो मिथिखागौ जोंनिया -8 -20 -14 खौ जुदि गासैखौबो दाजाबा -42 मोनहैबाय ओमफ्राय प्लास 3 मोनहैबाय बाय -39 मोनहैबाय ओमफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय जोंना जौगानि समानथाय नैबे 2014 बायदि दिहुननाय जायनि लाथिख'फोरा 3 आरो -3 बेबो जोंना सेम दानि जोंनिया फर्मुला दानि बावैसो मोनसे फर्मुला गोसोआव लाखिनो होदोंमोन नै मोनसे फर्मुलाखौ आङो x स्क्वायर माइनास अल्फा प्लास बिटा x प्लास बे मोनसे फर्मुलाखौनो खालामगोन बेयावबो जोंनिया x स्क्वायर माइनास अल्फा प्लास बिटा x प्लास अल्फा बिटा बेयाव बे फर्मुलायाव खालामबाय जोङो x स्क्वायर आरो स्क्वायर अल्फानि मानाव 3 फज'बाय बिटानि मानाव -3 फज'बाय केलकुलेसन खालामना जों मोनखो x स्क्वायर माइनास 9 एबार नेक्स्ट जों नायलायदो एबार पेज नाम्बार 6 आव मोनफैलायबाय दा गाहायनि बबेया बिदाब गोबां दा मा मोनसे बिदाब गोबां होनना बुंदों दा बिदाब गोबांखौसो जोंना चेक खालामनो होदों बिदाब गोबां नङिखौ जोंखौ लिरनो होआखै दा जों मिथिगौ बिदाब गोबां माबायदिया जायो बेखौबो आं बुजायदोंमोन अब्लाबो एसे आं बुंना होनसै बिदाब गोबां जानांगौबा नै डिग्रिया जोंनिया x नि सायाव जे डिग्री थागोन बे जोंनिया मा जानांगोन होल नाम्बार माने आबुं अनजिमा जानांगोन जेब्ला बे x नि सायाव बे डिग्रीया जोंनिया पावार आबुं अनजिमा जायोबा बियो जौगानाय बिदाब गोबां बा बिदाब गोबां आन्था जागोन जौगानाय माने नै थानांगोन जोंना नै मोनसेखौ नायोबा जोंनिया नैखिना डिनोमिनेटर सिङाव दङ आरो नै मोनसेखौ नायोबा x टु द पावर √x माने जोंनिया हाफ जायो नालाय थ' ओंखायनो बिसोरो नट एप्लिकेबल आरोना जों लानो हाया बेखौ एबार नै समानथायनि रोदानि अनजिमाया जाबाय रोदानि अनजिमाया जोंना डिग्रीया बेसेबां जागोन बिसिनि जागोन जोंनिया रोदानि अनजिमाया 2 जागोन डिग्रीया बेसेबां जोंनिया डिग्री विल बी
2 नालाय तो ओंखायनो बेनि रोदानि अनजिमाया जोंना बेसे जागोन 2 एबार जोंनिया 2 मार्क्सनि कुइसन नाय कुइसन नाय आङो जा जोंनिया मेट्रिक आनजाद जादोंमोन ना दाखालि बावैसो जादों जोंना 2021 नि HSLC नि जोंनिया स्पेशल एग्जामाव जोंनिया नै मोनसे कुइसना फैदों तो ओंखायनो जायफोरा देग्लायनि पेपारखौ नायगोन होननानै सानगासिनोमोन बिथांमोनाबो जोंनि बे नै सिरिजखौ नायना लाबानो जाबाय जों गासैबो देग्लायनि 2021 आव माबायदि कुइसन फैदों गासैखौबो जोङो चैप्टार वाइज डिसकाशन खालामगोन नैबे जाबाय जोंना सेकेन्ड पार्ट सोलिगासिनो तो जोंनिया नायदो 3 मार्क्सनि कुइसन माबायदि फैदों 2017 आव फैदों नै मोनसे कुइसनानो 2021 आवबो फैदों आरो 2017 आवबो फैदों तो x स्क्वायर - 7x - 3 बिदायाव गोबांनि लाथिख'फोरखौ दिहुन आरो बे लाथिख'फोरनि आरो थाफादेरफोरनि गेजेरनि सोमोन्दोखौ दा लाथिख'खौ दिहुननो होदों लाथिख' दिहुननाया 6 आरो 3 खौ सानजाबा जोंना बेबायदि मोनहैबाय तो दा बेफोरखौ जोङो बुजायखाना होनाय दङ प्लेलिस्टआव आरामसेनो टेनसन लानो गोनां गैया तो जास्ट नोंथांमोना आं खालामना होनाय जाबाय बेफोरखौ नै बायदि नायना लाबानो जाबाय नोंथांमोना माबायदि कुइसनखौ माबायदि खालामगोन बेबायदि खालामबानो मार्क्स मोनगोन तो बेबायदि खालामबा आसा खालामनो हायो तो नोंथांमोना दानला दानसो खालामनाङा मोजां जेसेबां हायो मोजां खालाम इनिफ्राय नेक्स्ट नायलायनोसै फैबाय एबार पेज नाम्बार 7 नाय बबे बिदाब गोबांफोरनि थाखाय बिमा फारिखौ राननाय बिमा फारिखौ बिदाब गोबांफोरनि थाखाय राननाय बिमा फारिखौ जों मख'नो होदों राननाय बिमा फारि माने नैखौ जोङो मख'नो होदों जे आरो x डिग्रीनिया जे x डिग्री बेफोरथ' जोङो बेखौ बुकआवनो दङ बेयो एक्चुअली नैबे जोंनिया देग्लायनि 2022 आव फैगोन ना फैया जों डाइरेक्ट सियर बुंनो हाया मानोना जोंना 40% सिलेबासखौ रिडिउस खालामदों नालाय तो ओंखायनो अब्लाबो आंनियाव दिन्थिना होनाय जाबाय 2020 आव फैदोंमोन बेयो दा जोंना मख'नो होदों नालाय राननानै लास्टआव जोङो नैयाव फज'नो होदों नैया रानगासे इकुअल टु दिस आरो मा होनदों रानखोन्दा इकुअल टु दिस बेखौ जोङो मख'नो नैया राननाय मख' माने नैखिनिखौ लिरना होबानो जाबाय मख'नो px इकुअल टु gx So laku dihuna ini important 2018 fैदों आरोना बेयो लाथिखौ माबायदि जों केलकुलेसन खालामो नोंथांमोना जोङो बेयाव बुजायखाना होनाय दोङो केलकुलेसन खालामखांनानै आफ्टार केलकुलेसन्स आरो बिटा लोगोसे लाथिख'फोरनि थादेर अनजिमाफोरनि सोमोन्दोखौ नायफारनो होदो तो अल्फा प्लस बिटा इकुअल टु -7 मोनहैबाय इथिंबो 10 मोनहैबाय तो बेखौ आं क्विकलि बुजायना होनाय जाबाय x + 2 जों नैखौ रानोबा जों माबायदि मोनगोन 2018 आव फैदों एकदम सिम्पल कुइसन भेरि तो जायफोरा जुदि बेफोरखौ आं एक्सप्लेनेसन मानो खालामदिया टाइमा एक्सप्लेनेसन खालामबाय थाबा जोबोर थांगोन अब्लाबो आङो मोनसे मेसेज हरबानो जाबाय आरो बेखौ जिहेतु जोङो एसे स्ट्रागल खालामनानै मोजाङै स्ट्राकचारखौ लिरनो गोनां जादों तो ओंखायनो बेनि जा प्राइस बेखौ 99 रुपिस लानाय जादों गासै होल बुक चेप्टार वाइज जों बे नङा only 99 रुपिस लानाय जादों आरो बेखौ माने बुस्थुखौ जों मानो लानाय जादों बेनिबो रिजन दङ दा जोङो जुदि फ्रिलि
एगारना होयोबा फ्रि मोननाय होननानै गथ'फोरा मा खालामो जे लाबाबो बेखौ फरायनाय थाङा माने फ्रि मोननाय बुस्थुआ भेलु गैया होनना जों बुङो मोनसे खोथा जे दङ बेबायदि जाहैयो आरोना ओंखायनो जोङो 99 रुपिस लानाय जादों पार बुक बेबायदिनो जोङो साइन्सनिबो फैगासिनो भिडिअ दा नैबे जोंनिया मेथ्सनि सोलिगासिनो ओंखायनो जायफोरा नांगौ सिमप्लि वाट्सएपाव कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय आरो नाङाबा जानला मानला बेबायदि मेसेज दाहरसै गोजोन्थों फरायसा नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ जोङो लेसन 3खौ चेप्टार 3खौ जोङो बेबायदिनो जा कुइसन फैदों बा फैथावना बेफोरखौ जोङो लानानै सावरायबावगोन बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो डिसकासन खालामनानै भिडिअ लानाय जाबाय गोजोन्थों फरायसा नोंथांमोन बाय बाय